हेलौ मोनसे ब्लग फिसा लानानै फैलायबाय आं दिनै फुङावनो मानि मैयाथ' सेटारडेमोन ना मैया लोखि फुजामोन मैया मिरामिस जाबाय ओमफ्राय दिनै सानदेआव जों मा जागोन दाउला जागोन दाउलानि खर' जागोन खिंगुर जागोन आथिं गांखं जागोन ओमफ्राय माखासेखौ आं बुंला आरोखि नायदो नै दाउआ बिराद मोजां हमनानै दोनखाबाय खादों दाउला जि अनदोंमोन आङो मोजांथार गिदिरथार ओइ मोजांथार नै सिरि मोनबाय नानिया नों बाहेरायाव थाङामोनथ' नों जाजायामोन मालायफोरनाव खारबाय थायो बियो मालायफोरनाव खारबाय थायो थख्लाबानो गैया नै आदारानो गैया सिख्लाफोर नागिरहैबाय थायो बियो ओंखायनो जानोसै आरोना जों संगोन दिनै दाउ ओंख्रिखौ सबायजों बिराद गोथाव संगोन आरोखि सबाय नै आं दाखालिनो एवनानै फुख्रेमखानानै दोनदों नै दा बेजों संगोन आरो सबायजों बेजों संगोन मावबाय नै जोंना आसोला हा बुरजा जाथारगोनलै बेदरा नै मामिनि बिदि लेग पिस होनोसै लेग पिस दा रुनो होनोसै बयल नों रुनायखौ जागोन बेखौनोथ' रुगोन ब्रा ओमफ्राय गिदिर गिदिर गोदाना एरा सबाया रुइबाय आंनिया सबाया रुइबाय दा खेवनानै नायनोसै आरो बेबायदि संनाया गोथाव जागोन न'सानोबा नै हायेर मोनदों हायेर सबाय साग्रा हायेर बोलो गोराथार मालाय बेना अमा जाग्राना हौवा मानसि सबायखौ सायोबा लागा लागा लाव होननांगौनो होमबानो रुइयो आरो दाउ बेदरा नैबेनो गोदाखानाया ओमफ्राय आं दा बेखौ एवनोसै आरो सामब्राम नै मामि जाहै संफैनाय तेजपात Kau kapitan ang murid pada kailangan ni Wet. Kau bisa na yaw di kapal na bikin nama. Pero kau pikir lagi kau. Sungkit.
Ay, pagi Parang sempat aja tapi saya nah. Halo, coba. Hai, berjempuring manggu kita kongkongnya. Sobai hobai, sobai. Ini mami. Sobai hobai nih, sobai. Sobai karinya kabai ada kiriau, sobai au. दैजों boil खालामना होनसै बेखौ boil खालामना होनसै दहाय एसे एवदोंमोन नालाय दा boil खालामसै र' दै होनानै र' boil खालामसै नै दहाय एसे एवदोंमोन नायनो देलायनो संसै दे मा दे नोंनो boil खालामसै दे र' संख्रि होनांगौ संख्रि एसे होनांगौ संख्रि होबाय ओमफ्राय boil खालामसै आरो गाबोनोसै खारै जानायनि खारै होबाय नानिनि कुकार फिसायाव होबाय बोलो बाबाया खारबाय गैला बाबा गैला फै जा सामब्राम लायनो फै सामब्राम लायनो फै ओइयाव सामब्राम लायनो दा फैगोन नै बिफा नागिरदों नानिया खारजादों ओमफ्राय आंहा सामब्राम खानोसै सबाइ ओंख्रियाव होनो जोंनि सामब्रामखौ नायदो आंनि सामब्रामा बिराद मोजां बेरबाय नैबे गासिबो सामब्राम गोजा बे माखासेया मैयासो होनायमोन बियो गोदान ओमफ्राय नैबे सिगां गायनायमोन आरो बे गासिबो रज'जोब्बाय जाजाबाय बैबो बेरथ'वाखै बे दाखालि होनायमोन ओमफ्राय माखासेया बैथिं दङ आरोखि ओमफ्राय आं बेखौ मालाबा दिन्थिनोसै नैखौ खाग्रोनोसै बुरजा खाजानाय नङा दासो माबादोंना मोननैसोल' खानोसै आङो मोनथाम खाबाय आं नै दा बेखौ होग्रोनोसै सबाइ ओंख्रियाव बरिया साइज जाखाबाय नै सबाइ ओंख्रिया गोलैगोन मामि बे गोजौनिया गोलैबोगोन मा दोनदो नों मानो एफा दुस्थु खालामोब्रा मामि संनायावलाय आं रागा जोङो ना मामि रागा जोङो ना संखायाखै नै ओंख्रि गोदान Johnny, eating chocolate, telling lies, open your mouth. Để nó chừng tới em của đệ. Yes, mommy. No, mommy. No, mommy. Ha ha ha. Yes, mommy. No, mommy. No, mommy. Ha ha ha. Cứ thật với mami của mình kìa.
Harus boleh aku deh. Boleh deh. Yes, mommy. No, mommy. Bao làng bàiที่ลิงไลส์กูมันเลยบอกแบบนี้เด็กกระดานถึงขึ้นเด็ด Yes, mommy. No, mommy. No, mommy. Ha ha ha. Sao vậy nè? Siapa dah Kendra? Ma. Nanti siapa pulang ini lah? Nanti siapa pulang ini lah? Mama menjadi mami. Wow, chicken leg, lollipop, malam-malam urut kusuk ke? Disa. Harap aku besar deh. Tapi boil kalamnya biar mami aja. Paine dah mak aku zam dengan tu gila. Ni, beli betul, beli. Aku. Dengan tu gila. Dah mak aku zam dengan. Ni, mami. Aku. Nih, besok aku pulang deh, mah deh. Pulang deh. Neng nak deh. Henti. Mati. Teh. Ngan. Semua pinang mama kita dalam rumahnya. Rumah ya. Mình phải này lại khoa dạ lại này. Lại khoa dạ lại này. जानोसै नै ओंखाम सबायजों दाउजों बियो ओमफ्राय नै बानलु थाइनै लाबाय ओमफ्राय नैबे लाइ मैद्रु एवनाय आरो लाइ भाजा सबायजों दाउ Lemon, ada jenis apa